एबसु एबा इउपिपिएलनि बादिब्ला बर' रावा आसामनि सेकेन्ड लेंगुवेज। आबसु आरो इउपिपिएल अखमाव बोले बर' भाषाটো सेकेन्ड लेंगुवेज। बर' रावा सेकेन्डआवबो नङा थार्डआवबो नङा समान मान दं। बर' भाषा सेकेन्डआव नङा थार्डआव नङा किबाव नङा इकुवेल। बर' रावा गोबां गोजौआव सहैखाबाय। खुन उखराव दासे कट आसामाव बोले कुम्बा क'क्राझार कुम्बा उदालगुरि बोले सेकेन्ड लेंगुवेज पागल बिसिना गथाखौ एथ' गोजौआव सहैखाबाय बे भाषाया माबा सेकेन्ड लेंगुवेज माबा थार्ड लेंगुवेज लायो बर' भाषाया। बर' रावा बिटिसि गोरोबथाजों 90 फारिलाइयाव हाबदों। जोंनि बिटिसि सुक्तियाव बर' भाषाया 8 शिड्युल हिसाबै रिकगनाइज मोनदों, इन्डियान लेंगुवेज हिसाबै रिकगनाइज मोनदों। बर' रावा असमिया, बेंगली, मणिपुरी, हिन्दी राव बादिनो समान मान दं। बर' भाषाया इकुवेल असमिया बादि मान मर्यादा मोनबाय, बेंगली बादि, बांला भाषा बादि, हिन्दी बादि इकुवेल स्टेटास। 2003 मायथाइनिफ्राय बर' लिरगिरिफोरा साहित्य अकादेमि बान्था मोननाया जागायजेनदों। 2003 सनाव फराय बर' रायथारসকলে बर' লিখকসকলে সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড পোৱাটো আৰম্ভ হৈছে। गोरोबथानि उनाव एपीएससी यूपीएससी आनजादाव बर' रावजों लिरनो हानाय जाबाय। दिनै मानिथो पिएचडि खालामदों बर' आगोलाव मोनदों दे खोन्थानाय बे सुक्तिनि आगोल सोर बर'आव बर'नि पिएचडि खालामनो मोनफेरा एपीएससी यूपीएससी सोर होफेरा 2003 सननि। बर' रावखौ लानानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। बर' रावखौ आसामनि नैथि राव महरै गोदानै बिटिआर गोरोबथाजों सेकेन्ड लेंगुवेज जानायखौ लाना फिनजाथाय होदों हाग्रामा महिलारिया। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुङोदि बर' रावा नैथियावबो नङा थामथियावबो नङा, बियो बेसेबांबा गोजौआव सहैखाबाय। जेरै असमिया, बेंगली, मणिपुरी, हिन्दी, पान्जाबी रावफोर बादिनो बर' रावाबो हादराव समान समान मान दं। एबसु आरो इउपिपिएलआ बे गोजौआव सहैखानाय रावखौ लाना आसामाव नैथि राव जाबाय होनना अमा जादों, रंजादों। बर' रावा 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथानि गेजेरजों भारतनि राव महरै 90 फारिलाइयाव हाबदों, जायनि जाउनाव गोरोबथानि उनाव बर' लिरगिरिफोरा बर' रावाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बर' रावजों आथिखालाव पिएचडि खालामनो हादों। बर' रावजों एपीएससी यूपीएससी आनजादाव लिरनो हादों होनना हाग्रामा महिलारिया ओरैबायदि बुङो। बर' भाषाটো बिटिसि চুক্তি দ্বাৰাদি 8 শিডিউলত সোমাইছে। ইণ্ডিয়ান লেংগুৱেজ হিচাপে আমি স্বীকৃতি পাইছে। অসমীয়া ভাষা যেনেকৈ স্বীকৃতি পাইছে বৰ' ভাষাও পাইছে। বেংগলী ভাষা যেনেকৈ স্বীকৃতি পাইছে বৰ' ভাষাও স্বীকৃতি পাইছে। আজি বৰ' ভাষা বেংগলী নিচিনা, অসমীয়া নিচিনা, মণিপুৰী নিচিনা, উৰিয়া নিচিনা, হিন্দী নিচিনা, পাঞ্জাবী নিচিনা এনেকুৱা ইকুৱেল ষ্টেটাছ, ইকুৱেল ৰেংক মানে সমান মৰ্যাদা আমি পাইছোঁ বৰ' ভাষাটো 8 শিডিউলত। সেইকাৰণে 2003 চনৰ পৰাই বৰ' ৰাইটাৰসকলে বৰ' লিখকসকলে সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড পোৱাটো আৰম্ভ হৈছে। 2003 চনৰ পিছৰ পৰাই সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড এইটো আৰম্ভ হৈছে। ইয়াৰ পিছৰ পৰাই বৰ' মিডিয়ামত পঢ়া বৰ' ছাবজেক্ট লৈ পেলাই এটা কিবা লৈ পেলাই ইউপিএসসি, এপিএসসি, এছএছ যিকোনো এক্সাম আমি দিব পৰা হৈ গ'ল। সেইদিনা কি কৰিলে আবসু আৰু ইউপিপিএলে অসমৰ বোলে বৰ' ভাষাটো সেকেন্ড লেংগুৱেজ জাগা লৈ পেলাই ব্যৱহাৰ কৰিব পাৰে। বৰ' ভাষা সেকেণ্ডো নহয় থাৰ্ডো নহয় কিবাও নহয় ইকুৱেল। ইয়াৰ নাম গাহৰি খাইছে। কোন ওপৰত আছে কত আসামত বোলে কোনোবা ক'ক্ৰাঝাৰ কোনোবা উদালগুৰি বোলে সেকেন্ড লেংগুৱেজ পাগল নিচিনা কথা কয়। এই ভাষাটো ক'ত আছে? এই ভাষা ববাव सहैखो? एथ' गोजौआव सहैखाबाय बे भाषाया माबा सेकेन्ड लेंगुवेज माबा थार्ड लेंगुवेज लायो बर' भाषाया। बुजिना बुजियाथाय आं बुजिला, नोंसोरबो उनाव सिन्था खालामबाय थादो। बर' भाषाया इकुवेल असमिया बादि मान मर्यादा मोनबाय, बेंगली बादि, बांला भाषा बादि, हिन्दी बादि इकुवेल स्टेटास। बेनो देरसिन एचिभमेन्ट जोंनि बिटिसि चुक्तियाव
बर' भाषाया 8 शिड्युल हिसाबै रिकगनाइज मोनदों इन्डियान लेंगुवेज हिसाबै रिकगनाइज मोनदों दिनै मानैथो PhD खालामो बर' आगोलाव मोनदों दे खोन्थानाय बे सुक्तिनि आगोल सोर बर'आव बर'नि PhD खालामनो मोनफेरा UPSC सोर होफेरा 2003 सननि सिगां खनसेन 2003 सनाव आगोल बर' मिडियामाव बर' भाषा